सार फेरेंगानि महर मुस्रि आखल आखु बिनि मोन्दांथिखौ नुनानै आङो मोजां मोनदों। दा बिनि थाखाय आङो दहाय फुङाव थांनानै सार फेरेंगानि न'आवनो थांनानै जयनिं जाहैनाय जादों आरो। बेखौ दाखालि ससियेल मिडियायावहा नुदोंमोन आरोना, मोफौ हमना लाबोनाय आरो मोफौ बेदर जानायनि भाइराल जानायनि। थ' दा फरेस्टनि बादि बेखौ हमनो गोनांमोन, नाथाय दिनै बियो फेरेंगानि आथिङाव मोनबाय जानांगौ आरो जयनिं लाबाय जानांगौ बासायनो थाखाय आरोना। दिनै गोरोन्थि मावब्लाबो गसिगोन खोमा बेयो ना, पलिटिक्सआव जयेन जानानै। मा बुङो रायजोफोर? हेल' लोगोफोर, फैलायबाय आरोना मोनसे भिडिअ'हा। दिनैनि भिडिअ'आ एसे बोरैबा नोंथांमोना खोनायोब्ला मिनिनोबो ओंखारगोन आरोना। आरो मा बुंगोन नोंथांमोना उनाव कमेन्ट गेजेरजों फोरमायबानो जाबाय। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैबा अननानै साबसक्राइब खालामनानै गालांग्रोखागोन आरोना, बिनि उनाव भिडिअ'खौ नायलांदो। थ' सासे मानसिया दिनै फेरेंगा रनजित बसुमतारी सारनि महर मोखां रायज्लायनायखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव थांबाय, जायहा BPFखौ सापर्ट खालामोमोन। थ' गोबाङा बेखौ मिथिखायो। बिनि मुङानो जाबाय नेर्सोन औवारी। बिथाङा दिनै मिडियानि गेजेराव फैनानै माखासे बाथ्रा बुंथिनानै होदों, माबोरैहाय UPPL हान्जायाव जयनिं जानो मोनखो। नायलांदो नोंथांमोना भिडिअ'खौ आरोना, अब्लानो नोंथांमोना बयबो बुजिलांजोबगोन। बिनि उनाव कमेन्ट खालामनो गोसोबा खालामदो आरोना। खोनानो मोननायाव बिथाङा माखासे दायबो मावना लादोंमोन, बिजों लाबजोंबो बारस्लायबाय खोमा थाखानाय सरखारथिं आरोना, खोनानाय बायदिब्ला। स' भिडिअ'खौ नायलांदो नोंथांमोना मा बुंदों बिथाङा। जोंनि गुमायानो गोलैखायो बेनाबो। लकेल हिसाबै बिथाङा आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय आंबो मोजां मोनदों। आं मोजां मोनदों खोबनो। जोंनि गुमा नैबे UPPL दोलोनिनो जोंना नैबे लकेलबो जाहैबाय, खाथि आंनाथ' खाथिलाय, खिन्थु बिथाङा ITCLनि इनचार्ज। दा बियो आंखौ दहाय फेरेंगा सारनाव थांनायखौ नुनानै दा आंखौ दिनै बियो आर'नाइ गांसेजोंबाबो बरायफैदों ITCLआव गावजों ओंखारफानो थाखाय, खामानि मावफानो थाखाय। हिरेम्ब ब्रह्म, ओमफ्राय सासे लोगो दङ बिथांजों लोगोसे मावफायो, बेबो ITCLआवनो, साजेस बर'। बिथांमोना सानैजों फैनानै आंखौ बरायफैदों आरो दिनै। आङो दिनै दहाय फुङावनो ओंखारलांदों। बिथां मानगोनां दानि हाग्रा बिफाननि रनजित सार, बिथां फेरेंगा होनो आरो फेरेंगा सारनिसिम आङो दहाय फुङाव थांनानै जयनिं जाहैदों। मानो होनोबा आङो दाख्लै काजोगावआव फैदोंमोन बियो। दा दाख्लै काजोगावआव फैनायाव सार फेरेंगानि महर मुस्रि आखल आखु बिनि मोन्दांथिखौ नुनानै आङो मोजां मोनदों। दा बिनि थाखाय आङो दहाय फुङाव थांनानै सार फेरेंगानि न'आवनो थांनानै जयनिं जाहैनाय जादों आरो। दा बिनि गेजेराव आङो आंनि जा वाकार दं, 3 दंमोन, दंबावो मेरला दङ। दा बिसोरखौ लानानै आङो दहाय सार फेरेंगानिसिम थांनानै जयनिं जाहैनाय जादों आरो। बेखिनि बिदिथ' गैया। जाय हक आङो दाख्लै बे साब डिभिसनाव फैनायाव आं नुदों, मोगथां महरावनो नुदों आङो, नङाबालाय मबाइलावल' नुबाय थायोमोन नालाय। दा मोगथां महराव दाख्लै लोगो मोननायखाय बिनि मावनाय दांनाय, बिनि रायज्लायनाय फंसेबाबो हमनो हायो नालाय। दा बेनि खेथ्रआव आं मोजां मोननानै दिनै थांनानै खाथियावनो रायज्लायहैदों आरो गावजोंनो जयनिं लाबोनाय जादों, बे आरो। आंनि गामिया टिपकाइ फानबारि पर्बतझरा गोलैयो। दा बे आंनि गामिनिखौनो 3 लाना थांफानाय जादों। आङो 4 जादों आरो। फात्ताखौ रानदों, बेनि खेथ्रयै आं मोनदों, बिनि खेथ्रआव मोननायखौ मोननाय होननांगोन आङो। दा मोनैफोर बाखिफोर थालांनाय दंबावो। दा आंनिबो खावलायनाय बियो, BTR सरकारा बे 1 बिगासोबाबो बयनोबो रानना होयो, बिनि थाखाय आं खावलायहरनाय थाबाय BTR सरकारनिसिम। बिथांखौ आङो जोबोद मोजां मोनदों। जोंनि ITCLआव बिथांखौबो आङो इनभल्भ खालामगोन। आरो बिथाङा दहाय फुंनि 10 रिंगायावहाय जोंनि बिफाननि फेरेंगा सारजों बिथाङा जयनिं जाहैदों। फुंनि 10 रिंगायाव थांदों बिथाङा। बिथांखौ आङो नुनानै ससियेल मिडियायाव नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो। बिथांमोनाथ' बुंनो थाङोब्ला बिथांमोननि दोलोआथ' दा बर्थमान जिर'आनो जाबाय होननानै बुंजायो बिथांमोनखौ। गासिबो लिडारगिरिफ्रानो जोंनि UPPL दोलोआव बिथांमोनहा जयनिं जाबोगासिनो दङ, आरो जोंबो मेगनजों नुगासिनो दङ।
बिथांमोना गासिबो गावसिनि BPF दोलोनि मानसिफ्रा लासै लासै जोंनियाव हाबफैगासिनो दङ। बिथांखौथ' आङो जोबोद मोजां मोनदों। आङो बिथांखौ साबायखर होफैदों। आङो गांसे आर'नाइजोंबाबो बिथांखौ बरायफैदों आरो बेजों लोगोसे बिथाङा जुदि जोंजों खामानि मावफायोबा जों आरो बिथांखौ जोङो साबायखर बावबावगोन। नोंथांमोना बयबो खोनाबायना मा बुंदों। मोगथां महराव नुनानै महर मोखां रायज्लायनायफोरखौ नुनानै एसेबाबो मोजां मोनबाय आरोना, बेयो जोबोद गाहाम मोनबाय, मोजां मोनबाय। बेनि उनावहा UPPL दोलोआव जगदान होबाय थांनानै बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायनानै लाबाय। नोंथांमोना मा सानो बिनि फोरमायनाय बाथ्रायाव लोगोफोर कमेन्ट खालामनो हागोन। मा बुंनो आरोना, राजखान्थि हान्जाया जायनि जेरै गोसो नों सापर्ट खालामनो हागोन, बेयाव रावबो जेबो बुंनो हाखाया। भिडिअखौ एसेबां फोजोबसै आरोना लोगोफोर, नोंथांमोन चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै दाबाव आरोना। बाय।